खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थारैनो गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव नखरनि गेजेराव माब्ला उदाङै थाफैनो खाबु मोनगोन, माब्ला बिथाङा जेलनिफ्राय उदां जानानै फैगोन। मख'जाथावदि गेदेमा बिथांनि बावैसो सिबिआइ केसखौ लानानै सुप्रिम कर्टआव हियारिं जानो गोनांमोनब्लाबो सम आरो खाबु मोनैनि थाखाय हियारिंआ मोगथां महर मोनासै, जेराव बिथांनि हियारिं एबा जानो गोनां बेल हियारिंआ आबुं महर मोनफुङाखै। आसा खालामो थाबैनो एनडिबिनि गायसनगिरि गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव उदां जानानै फैनो हायो। बे बिथिंखौ नोजोर बोनानै आथिखालनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा समाजारि बिजोङाव माखासे गोनांथार बाथ्राखौ फोरमायथिदों, जेराव एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा लोगो हमनानै माखासे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय सावरायलायो होननानै एफपि पस्टनि गेजेरजों फोरमायथिदों, जेराव दिपेन बर' बिथाङा ओरैबायदि फोरमायथिदों दि गोलाव समनि उनाव मैया एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि आदा बिथांखौ गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय स्पेशेल जेलाव लोगो हमो। मानगोनां आदा लोगोसे आब' डक्टर अनजालि दैमारिजों गोथौ आरो गुवारै आथिखालाव सुप्रिम कर्टआव सोलिबाय थानाय आयेनारि बिथिं, सोरखारजों सावरायनाय माखासे गोबांथार आयदाफोरजों लोगोसे बर' गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायाव सावरायलायो। सावरायनाया जोबोद ओंथि गोनांमोन आरो गोलाव समनि उनाव लोगो मोननानै एसे आबेगिकबो जायो। बिथां आदानि मोजां देहा आरो सुबुरुनखौ जों जेब्लायबो हास्थायो। बिथाङा सासे संग्रामि, सत्यनि गोथां जारिमिन। इरान हादोरनि जौसिन दैदेनगिरि अयातुल्लाह आली खामेनीआ इराननि राजथावनि तेहरानाव आमेरिका आरो इजराइलनि जथायै गाग्लोबनायाव थैनायनि साननै उनावनो गेजेर सानजायाव दावहाया गोख्रों जादों, जेराव थाद'नाय गैयाजासे आमेरिका, इजराइल आरो इराननि गेजेराव गाग्लोबनाय जाथाया जाबाय थादों। इरानआ इजराइल आरो आमेरिकानि मिलिटारि बेसजों लोगोसे गल्फ ओनसोलाव थानाय लोगोआरि गोबां हादोरफोरनि सायाव मिसाइल आरो ड्रनजों गाग्लोबनायजों गोख्रोङै रागा जोंखांदों। आमेरिका आरो इजराइलआ, जेराव गंनैबो हादोरनि गेजेराव थाद'नाय गैयाजासे एयार स्ट्राइक खालामनाय जाथायफ्रा जाबाय थादों। फारियै इउएई, कातार, सौदी आरब, बाहरेन आरो कुवेतजों लोगोसे गोबां हादोरफ्राव गोदानै गाग्लोबनाय आरो गिख्रंथाव मिसाइल बेरफ्रुनायनि जाहोनाव सोनाब एसियानि थासारिया दुंहाव थासारिजों मोगा-मोगि जानो हमदों, जायनि जाहोनाव दावहाया मोनसे गिदिर दाङाबाजिसिम महर लादों। बे समावनो समबारखालि इराननि नेशनेल टेलिभिजनआ फोरमायथिनाय बायदिब्ला आमेरिका आरो इजराइलआ इराननि गोबांथार देहा फाहामसालि, टेलिभिजन स्टेशन आरो गुबुन गुबुन बिल्डिंफोरजों थामहिनबा बिल्डिंफोरखौ नोजोर होनानै गाग्लोबबाय थादों। सनिबारनि गाग्लोबनायनि रिपर्टआव मोननाय बायदिब्ला इरान हादोराव थैनायनि अनजिमाया बांनानै सा 555 जाबाय। लेबानननि सावस्रि बिफाननि बायदिब्ला इरान हेफाजाब होजानाय हेजबल्लाया लेबाननाव इजराइलखौ नोजोर होनायनि जाहोनाव तेल आविभआ फिन गाग्लोबदों, जायनि जाहोनाव खमैबो सा 31 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। लेबानननि अनगायैबो गेजेर सानजानि गुबुन हादोरफोरनिफ्रायबो थैनायनि खौरां फैदों। इरानाव सा 600 सुबुंफोर थैबाय होनना रिपर्टआव फोरमायदों। सनिबारखालि आमेरिका, इजराइलआ लोगो नांनानै इराननि हेंथायै गाग्लोबदोंमोन। दिनैनिफ्राय गाबनि फोरबो फाकुवाया जागायजेनबाय। रायजोआव आबिरनि गाबजों गाब फुननाया जागायबाय। भारत हादोरनाङै आरो आसामाव हलि गेलेनाय आरो हलिनि मेथाइजों गोमखांदों। फाकुवा एबा हलि फोरबोआ असमिया बैष्णव चेतनानि गुबै बाहागो। बे फोरबोआ समाजाव खौसेथि, गोरोबलायनाय आरो बिदा-फंबाय सानलायनायनि रादाबखौ गोसारहोयो। बैष्णव फोथायनायनि बायदिब्ला भगवान श्री कृष्ण बृन्दाबना गपिफोरजों गाबजों गेलेयोमोन। बै दोरोङारि खान्थि आरो गोसोखांथिखौ मान होनानै दुलाराय हादोरावनो फाकुवा एबा हलिखौ फालिनाय जायो। आसामाव बे फोरबोआ बैष्णव धोरोमारि सांग्रांथिजों गोथौयै सोमोन्दो गोनां। श्रीमन्त शंकरदेव आरो माधवदेवजों गायसनजानाय मोनसे आश्रयनि मुं। धोरोमा आसामनि समाजारि आरो हारिमुआरि जिउआव जर'खा गोहोम खोख्लैदों। फाकुवानि फोरबोआव गासै रायजोनि नामघर आरो सत्रफोराव कीर्तन आरो मुंसां आरो बावना दिन्थिनाय जायो। दिनै बुहुमनां जिब-जुनार सान। आथिखालाव बिगियान आरो बिरोंदामिननि जौगानाया मानसिखौ हाग्रानिफ्राय गोजान खालामबायब्लाबो सुबुं माहारिया अरन आरो जिब-जुनार गैयालासे थांनानै थानो हाया। अरन आरो जिब-जुनारफ्रा बुहुमनि समानथिखौ लाखिनायाव गोबां बिहोमा होयो।
जों गासिबो गावजों गाव सोनारनाय बे बाथ्राखौ मख'नांगोन दि सुबुं अनजिमा बांनाय, आबाद मावनायखौ फेहेरनाय, दारिमिनारि जौगानाय बायदि बायदि जाहोननि थाखाय अरनफोरा सिलिंखार जादों, जायनि जाहोनाव हाग्रामायाव थानाय जिब जुनारफोराबो खैफोदाव गोग्लैनो हमदों। मख'नो गोनां बाथ्रा दि 1973 मायथाइयाव इउनाइटेड नेशननि नाजानायाव कन्वेन्शन अन इन्टारनेशनेल ट्रेड अफ इन्टारनेशनेल स्पेसिस अफ हाग्रानि जिब जुनार आरो बिफां लाइफां, जायखौ सिटिस होननानै सुंद' मुंसाइ होदोंमोन। उनाव 20 दिसेम्बर 2013 मायथाइयाव इउनाइटेड नेशननि 68थि जथुम्मायाव थाइलेन्डआ गोमालांनो हमनाय जिब जुनार आरो बिफां लाइफांफोरनि फालांगिनि थाखाय मोनसे हादोरनाङारि सान गायसननो खावलायो आरो 3 मार्च खालारखौ बुहुमनां जिब जुनार सान महरै फोसावो। बुहुमनां जिब जुनार सान फालिनायनि ओंथिया जाबाय रायजो राजाफोरखौ साननाय गोनां आयदाफोरनि सायाव फोरोंनाय, हाग्रानि जिब जुनारजों सोमोन्दो थानाय बुहुमनां जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोनां राहा लानाय आरो हाग्रानि जिब जुनारफोरखौ रैखाथि होनाय। दिनै बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआबो गावनि ससियेल मिडिया पस्टआव लिरदों। थांनाय मोनायाव धुबुरीआव भारत बांलादेश सीमानि बगदार ओनसोलाव सासे सुबुंखौ खादों। भारत बांलादेश सीमा बारनो नाजानाय समावनो BSFआ आदम आली मुंनि सासे सुबुंखौ खायो। आदम आलीजों लोगोसे 25 बथल गुबुन हादोरारि जौ आरो पटका बमा बेफ्रुग्रा मुवाफोर बोखांनो हायो। हादोरनाङारि सीमा बारनानै बांलादेशसिम दैथायहरनो थाखाय सन्देह गोनां आयेन बेरेखायै मुवाफोरखौ लांबाय थानाय समावनो आदामखौ हमनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बांलादेशनि काल मार्केटआव भारतारि जौ आरो पटकाफोरखौ गोबां बेसेन गोसा बेसेनाव फाननाय जायो, जायनि थाखाय आदामाबो फाननो थाखाय बेखौ लांनो थांखि लादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला धुबुरी पुलिसआ हमजानाय आदम आलीनि हेंथायै केस थिसनो आरो गावसोरनि आवथायाव लानानै थाङो होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।